हेलौ लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, दायो आं आरो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों बर'नि मुंदांखा फावखुंग्रि लोगोसेनो बर'नि गेजेराव गिबिसिन इन्टारनेशनेल बेस्ट एक्टर एवार्ड मोननो हानाय बिथां पेन्सि ब्रह्मनि सोमोन्दै आरो बिथाङा बर'नि सोर मुंदांखा एक्ट्रेसनि फिसाजो, बेफोर गासैखौबो मोनथिनो थाखाय नोंथांमोनहा बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बिथां पेन्सि ब्रह्मआनो जादों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बागानसारि होननाय जायगायाव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि बैसोआ दायो 26 बोसोरनि सायाव जाबाय। बिथाङा हाइ स्कुलखौ BPCM बेबीलेन्ड इंलिश मीडियम हाइ स्कुलाव कमप्लिट खालामदोंमोन आरो ग्रेजुएशनखौ बिथाङा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव कमप्लिट खालामो। बिनि उनाव बिथाङा 2017 मायथाइयाव हिस्ट्री लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पोस्ट ग्रेजुएट कमप्लिट खालामो। लोगोफोर, सावथुन मुलुगाव बिथां पेन्सि ब्रह्मआ माब्लानिफ्राय आगान होनाय होननानै बुङोब्ला 2016 मायथाइयाव हायना सना मुंनि मोनसे बड' मिउजिक भिडिअ फाव खालामजेनो। बिनि उनाव बिथां पेन्सि ब्रह्मआ फारियै आगान फैलै आगै फै, मडार्न गार्ल, सिरियै थाखुमानाय राव आरो नोंजोंनो बेफोर बड' मिउजिक भिडिअफ्राव फाव खालामबोयो। लोगोसेनो बिथांनि फाव खालामजेननाय सावथुनानो जादों लोगोफोर जोलै द सीड। बिनि उनाव डास्ट मुंनि हिन्दी सावथुन आरो सिजौ मुंनि आबुं बर' सावथुनावबो फाव खालामबोयो। बिथां पेन्सि ब्रह्मआ डास्ट मुंनि हिन्दी सावथुनावनो इन्टारनेशनेल बेस्ट एक्टर एवार्डखौ मोननो हायो। लोगोफोर, दायो बिथांनि बिमायाबो जे बर'नि मुंदांखा फावखुंग्रिमोन, बेखौ जानो हागौ नोंथांमोना खायसेया मोनथिगौ आरो गोबाङानो मोनथियाखै आरोना लोगोफोर। बिथां पेन्सि ब्रह्मनि बिमायानो जादों बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन सावथुननि गाहाय फावखुंग्रिमोन। बिथांनि मुङानो रहिला ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना खोनानानै एसे गोजोनबाय जानांगौ, मानोना बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन सावथुननि गाहाय फावखुंग्रिया सोर होननानै बुङोब्ला बिथां रहिला ब्रह्म। लोगोसेनो बर'नि गेजेराव गिबिसिन इन्टारनेशनेल बिग साउन्ड फेस्टिभेल बेस्ट एक्टर एवार्ड केनाडा 2020 बान्थाखौ बर'नि गिबिसिन बिथां पेन्सि ब्रह्मआनो मोननो हाबाय आरो बर' हारिमु आरो बर' हारिनि गेजेराव गानो रोङै सिनायथि लाखिबोबाय। लोगोफोर, बेजों लोगोसे दायो बिथांमोननि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।